हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ थांनाय 5 जुलाइ खालि मोन 10 कीर्ति चक्रखौ गथायबाय। हादोरनि थाखाय गावनि जिउ बाउसोमनानै मुंख्लं जालांनाय सा 7 मुंख्लंफोरनि नखरनो कीर्ति चक्रखौ गथायनानै होबाय द्रौपदी मुर्मुआ। मख'नो गोनांदि कीर्ति चक्रआ भारतनि बयनिख्रुइबो नैथि गोजौसिन जोहोलाव बान्था। भारतआव कीर्ति चक्रखौ हादोरनि थाखाय गावनि जिउ बाउसोमनानै मुंख्लं जालांनाय जोहोलावफोरनो होनाय जायो। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ गथायनाय कीर्ति चक्रखौ आसामनि सासे मुंख्लं जोहोलाव कनस्टेबल बाबलु राभाआबो मोननो हादों। बाबलु राभाया CRPF 210 कब्रा बेटेलियननि सासे कनस्टेबलमोन। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइनि 3 एप्रिलाव छत्तीसगढ़आव मावबादिनि हेंथायै गुलि गावलायनायाव बाबलु राभाया मुंख्लं जालांदोंमोन। छत्तीसगढ़नि बिजापुराव उदखारि हानजा मावबादि हेंथायै मोनसे गोथौ हाग्रायाव अपारेशन खालामनाय समाव बाबलु राभाया मुंख्लं जालांदोंमोन। बे गुलि गावलायनाय जाथायाव सा 5 मावबादिखौ गावथारनो हादोंमोन। बाबलु राभानि गावनि जिउ बाउसोमनानै मोननाय हादोरनि नैथि गोजौसिन जोहोलाव बान्थाखौ मुंख्लं जोहोलाव बाबलु राभानि अनजालि बिसि लिपिका राभा आरो बिमा कल्याणी राभाआ हादोरगिरि द्रौपदी मुर्मुनि आखाइनिफ्राय आजावो। मैगजीन तथा गोला बारूद बरामद किया गया। अडिग इच्छा शक्ति, अदम्य साहस एवं अनुकरणीय कर्तव्य निष्ठा का परिचय देते हुए इंस्पेक्टर दिलीप कुमार दास, हेड कांस्टेबल राजकुमार यादव, कांस्टेबल बबलू राभा एवं कांस्टेबल शंभू रॉय ने आखिरी सांस तक लड़ते हुए देश के लिए अपना सर्वोच्च बलिदान दिया। सम्मान ग्रहण करेंगे उनके परिवारजन, श्रीमती प्रांजलि दास, धर्मपत्नी स्वर्गीय श्री दिलीप कुमार दास। श्रीमती ज्ञानमती यादव, धर्मपत्नी स्वर्गीय श्री राजकुमार यादव। स्वर्गीय श्री बबलू राभा की धर्मपत्नी श्रीमती लिपिका राभा तथा माता श्रीमती कल्याणी राभा। स्वर्गीय श्री शंभू रॉय की माता श्रीमती अंजलि रॉय एवं पिता श्री द्विजो राज रॉय।